एनडिपिफोरखौ माने जेलाव सोनानै दोननो हानानै सासन खालामनायखौ सान्थि लाबोबाय होननानै प्रमद बर' बिथाङा होनगासिनो दं। एनडिपिफोरखौ खोमसियाव दोननानै दिनै बिथाङा बिटिआर सुक्ति खालामदों। होमबा बिथाङा मा होननो नागिरदों? बै 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जौगाखांनाय खामानिखौ मावदों आरो गावसोरथ' एबसुनि जानानै आन्दलन खालामदों सेपारेट स्टेटनि। इउपिपिएल सरकारा नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि रायजोनि गेजेराव गावस्रानाय लाबोदों। गालखाब गैयै रनजित बसुमतारी एबा फेरेंगानि बाथ्राथ' मा बुंनो, बिथाङा माने गसंनानै सिमां नुग्रा जाबाय। जोंनि जे संग्रामजों मोननाय बिटिसिआ रावनिबो जोथोबाव मोननाय सम्पति नङा। बिटिसिखौ जों स्रस्ति खालामदों, थै गारदों, दासिमबो गोलोमदैयानो रानाखै जोंहा। चिरां जिल्ला काजलगाव बिपिएफनि अफिसावहाय अमेन उइंसनि सावराय जथुम जादों। गुबै थांखिया मा खालामनानै जादों? खुलुमबाय। दिनै बेहाय काजलगाव जिल्ला अमेन बिपिएफनि गेजेरजों बाहाय सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे जयै जुथुमनाय सावरायनाय मेल जादों। बेयो हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आइजोफोरखौ लानानै गासै 10टा डिस्ट्रिक्टआवनो आइजोफोरनि मोनसे एवारनेस लोगोसे मोनसे पर्यालोचना आइजोफ्रा मा अबस्थायाव दङ दोलो हिसाबै बेखौ खौरां लानो थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जादों। जों थांनाय 9 डिसेम्बरनिफ्रायनो गिदिंगासिनो दङ। दिनै काजलगावआव, गाबोन गसाइगाव, बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा पर्बतझराव जागोन। आथिखाल खुंथायाव थानाय इउपिपिएल जथाय सोरखारा थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जेबो मावाखै होनना बुंदोंमोन। दा जुदि मावमाराखैमोनब्ला दा गोदान इसु लानानै खाथियाव लकसभाया बिसायख'थि फैगासिनो दं। मा इसुखौ लानानै रायजोफोरनिसिम थांगोन दा बिपिएफआ? बे इउपिपिएल सरकार एबा प्रमद बर'आ जेरैबायदि बुंगासिनो दङ 17 बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङा बा बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेबो मावाखै। 17 बोसोरथ' नङा, 15 बोसोर सासनाव दंमोन। बोसोरनियाथ' इन्टारिम बडिमोन। बे इन्टारिम बडियावनो गासिबो जिल्ला दाफुंदों, महकुमा दाफुंदों, ब्लक दाफुंदों, भिटिसि दाफुंदों, 40टा समस्ति दाफुंदों, सरकाराव फैदों। 15 बोसोराव जेबो मावाखै होननानै इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दङ। दा बिथांमोनहाबोथ' दासो इउपिपिएल, सिगांनिफ्रायनो बिपिपिएफ पिसिडिआर हिसाबै खामानि मावबोनाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै प्रमद बर' बिथाङा गावनो बे 15 बोसोराव आन्दलन खालामदोंमोन सेपारेट स्टेटनि खुनु जौगाखांनायनि बाथ्रासो बुङाखैमोन। दा बे बेलायाव बे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सासन समाव बिथाङाथ' सेपारेट स्टेटनि मुभमेन्ट खालामदों। अब्लाथ' हाग्रामा महिलारिखौ जेबो मावनो हायाखै होननानै खुनु आन्दलन लाबोफेराखै, जोंथ' नुवाखै। सेपारेट स्टेटनिसो मुभमेन्ट खालामदों। जुदि हाग्रामा महिलारिया बै समावनो जेबो मावाखैमोनबा पावारफुल एबसु समाजानो गनायो, जातीय संगठन हिसाबै जों बयबो मानियो, जोंबो एबसुमोन, एबसुनिफ्राय फैनाय। दा बे बेलायाव मानो मोनसेबो खामानिया जायाखै होननानै आसि थुनानै खिन्थानो हायाखै। दा बेनो दा जे गावसोरनो जे इउपिपिएलआ जेबो मावनो हायाखिसै, जों बे बाथ्राखौनो रायजोनो बुंगोन। आरो इउपिपिएलआ जे थगायो, बिसेसकै प्रमद बर'आ थगायनानैनो बे बिटिआर सुक्ति खालामदों। एखेबारे एनडिपिफोरखौ खोमसियाव दोननानै दिनै बिथाङा बिटिआर सुक्ति खालामदों। बिथाङा दिनै सान्थिनि खोथा बुंबाय थायो, सान्थि फैबाय। दा आंथ' बिराद दुखु मोनो जे एनडिपि बिथांमोनखौ खोमसियाव दोननानै रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां जोंनि बर' जोहोलावफ्रा जायफोर नंगुबै संग्राम खालामदोंमोन बिसोर दिनैबो जेलाव दङ। बिथांमोनखौ खोमसियाव आन्दोआव सोनानै दोननानै गाव सासन खालामनायखौनो बिथाङा बिराद सान्थियाव फैदों सानो। होमबा बिथाङा मा होननो नागिरदों? बै 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जौगाखांनाय खामानिखौ मावदों आरो गावसोरथ' एबसुनि जानानै आन्दलन खालामदों सेपारेट स्टेटनि। होमबा एनडिपि बिथांमोनहा उदखारि खालामदोंमोन नामा? दा बिथांमोनहा जे एनडिपिफोरखौ माने जेलाव सोनानै दोननो हानानै सासन खालामनायखौ सान्थि लाबोबाय होननानै प्रमद बर' बिथाङा होनगासिनो दं। दा जोंनि बिदा फंबाय आंगोनि जोंनि गथ'साफोर एनडिपि बिथांमोनहा माबायदि लादों बेखौ आं बुंनो हाया, खिन्थु जों नुहुरनायाव बे बाथ्रायानो जागासिनो दङ। दिनै जों रायजोनि खाथियाव दिनै जे इउपिपिएल सरकारा नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि रायजोनि गेजेराव गावस्रानाय लाबोदों। बे बाथ्राफोरखौ लांगोन आरो गोदानै बिटिसि सरकारनि जे पावार दंमोन, 6 सिडिउलनि जे पावारफोर दंमोन, बे खमथाफोरखौ दिनै स्टेटआव हरजोबफिनबाय। एखेबारे गैला, स्क्रेप जानो हमदों। जों बेखौ बोरैहाय गोदानै लाबोनानै जोंनि गेजेराव खुनु माहारि बासिया जाथिनो, जिखुनु भाषा भाषी जिखुनु जाथिनि गेजेराव
खौसेथि लाबोनानै ओरैहाय जों सान्थियै बे ओनसोलखौ बयनिबो जौगाखांनायनि खामानि मावनो हायो जों बे बाथ्राफोरखौनो लानानै रायजोनि खाथियाव थांगोन आरो UPPL जे नङै आइजोफोरखौ लानानै एखेबारे नंखाय बाखाय चेक रानफ्लानानै सरकारनि चेकआथ' बिदि गामि थांनानै रानहैजाया पार्टिनि मिथिङाव सरकारनि चेकआ रानजाया आरो आजिखालि अनलाइनावसो जायो थाखा मोननायफ्रा अनलाइनजोंसो जायो दा बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै सिगि सग' खालामगासिनो दं आइजोफोरखौ जे गावसिनि मिथिङाव फैयाबानो जे सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय नङा अरुणोदय स्किम मोननाय नङा माबा आइजो अनसाय बिथांखि दंनो माबा आइ बिथांखि दंनो बिथांमोननि स्किमनि खुनु आंखाल गैया बिथांमोनहा नानान मिशन गायसनदों बे मिशननि नामफोरखौ जों मख'जोबनो माबा अमा मिशन बोरमा मिशन माबा एन्जर मिशन बायदिसिना मिशन गायसनदों नै बिथांमोनहा दा बेफोरजों एखेबारे रायजोफोरखौ थगायदों जोंनि भटारफोरखौ थगायदों आजोलि रायजोफोरखौ थगायदों जों बे बाथ्राफोरखौ सांग्रां जानो थाखाय जोङो जोंनि माने बिब' बिनानावनि खाथियाव थांगोन आरो आइजोफोरनि दारै जाहाथे गामियाव सान्थि फैयो जों बेखौ बुंगोन जों बुंनाय नङा जे सरकारनि मोननांगौखौ जों लानाङा जों माब्लाबाबो बुंनाय नङा मानो होनोबा सरकारा होखागोन सेल्फ हेल्प ग्रुप दाग्राफ्रा जोंसो BPFनि समावनो जोङो खुनु पार्टि बासियाजासेनो दा BTC ओनसोलाव जोंनि रेजिस्टार रेकर्ड मथे 16,000 दा सेल्फ हेल्प ग्रुप दङ दा बिथांमोनहा गोदान दाफिनदोंबा जों बुंनो हाया दा बिथांमोनखौ थगायबाय थानाय 75,000 थाखा होनो हायाखै गांसे भट होनानै न'खरसेयाव गांसे भटआवनो मोनसे साख्रि होनदों 1 भट 1 जब दा न'खरसेयाव जुदि 7 भटार दंबा 7 मानसिनि साख्रि होनो हागोन नामा बोरै होगोन नाथाय बिथांमोनहा साख्रि होनायाथ' गोजाननि खोथा बिथांमोनहा दिनै मानसिफोरनो जिउ खांनायनि थाखाय जे परिबेस होनांगौमोन फिसा बिजनेस खालामनानै जाग्राफोरनो बे परिबेसखौनो होनो हायाखै दा बिथांमोनहा खालि थगायग्राल' जों बेखौ लानानैनो जों रायजोनि खाथियाव थांगोन आरो जोंनि आइजोफोरखौ सांग्रां खालामनो जों नाजादों आरो नाजाबोगोन उदालगुरिनिफ्राय जों दिनैसिम फैनानै जे नुदों जेरावबो आइजोफ्रा सांग्राङै दङ आइजोफोरनि गोसोखौ बोनानै लांनो हायाखै बेखौ जों दिनै रोखा नुदों बेनि गेजेराव मोनसे सोंलु आथिखाल खुंथायाव UPPL सरकारा थानायावबो माखासे बारग' आबसुनि दैदेनगिरिफोरा BPFआव हाबबाय थादों बै हाबबाय थानाय जाय बिथांमोना हाबदों बेखौ माने आथिखालनि हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारिया भिजन गैयै लिडार होनना बुंदों बिथांमोनखौ थारैनो भिजन गैयै लिडारफोरासो BPFआव हाबमारदों नामा बे माने गालखाब गैयै रन्जित बसुमतारि एबा फेरेंगानि बाथ्राथ' मा बुंनो बिथाङा माने गसंनानै सिमां नुग्रा जाबाय जेबायदि नुदों बिथाङा गसंनानै सिमां नुयो गिनाय समखिनाय बिथांनाव फैबाय ओंखायनो नङै सानफ्रोमबो गोदान बाथ्रा बिथाङा बुङो दिनै नुदों मानो बारग' एबसुनि मावग्राफोरल' जाय बिथांमोनहा पार्टियाव गैयामोन बिथांमोनहानो दिनै BPFआव फैदों BPFआ खिन्थु सरकार गैया थाखा फैसा गैया मानसिफ्रा बहा थाङो जेब्ला सरकार थायो सरकारजोंसो थाङो सरकारनाव गोदै जाग्रा दं होननानै गोदैयाव जेरै मोस्रोमबा मानखौबो सरकारजोंसो बिदि मानखौनांगौमोन दिनै मानो हाग्रामा महिलारि बिथांजोंसो फैखो